मोरै खालायबा मोरै जागोन मोरै साजायबा बोरै जागोन बेफोरबायदि साननानै आरोना मानोबा जाया मोननानै जिरायनासो थाबाय ओमफ्राय नै बिथां खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि अननाय आरो मोजां मोननाय सिगां बयनोबो जासिहरग्रोबाय ओमफ्राय हाबानि आरोना साजायगासिनो आरोना लोगोफोर बेखौनो आं नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानदों आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन बिदिबा नायलांबाय थादो आरोना ओमफ्राय गासिबो साजायजोब्बाय आरोना स्क्रिन खोंजोब्बाय आरोना आं बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों बिदिबा नायलांदो नै बेयाव हौवा गोदान हिनजाव गोदान थागोन साजायगासिनो आरोना साजायनायखौ नायगासिनो दं नै गथ'फ्राबो ओमफ्राय नै दोगासिनो आरोना बेखौ गेटआव दोनगोन बे गेट जागोन आरोना बे लामा बेयावहाय आलासि फैबा जिरायग्रा आरोना ओमफ्राय साहा आरि लोंग्रा ओमफ्राय बेखौबो सेस स्क्रिन सोंजोब्बाय आरोना ओमफ्राय कारपेटबो होदों नै गाग्राखौ ओमफ्राय साजायगासिनो आरो नै साजायग्राफ्रा नायदो नै साजायगासिनो नै बिबारफ्रा नै खामानि मावग्राफ्रा मेंनानै बाव जिरायथ'बाय बिसोरो ओमफ्राय नै गेटआ बिबार होदों आरोना बेजों हाबलांग्रा लामा बियो साजायगासिनो आरोना दाबोसिम खाखाङाखै नै खाबावनो दंबावो र' बैथिं ओंखाम जाग्रा थिंखांनि बे जिरायग्रा आरोना फार्स्ट हाबग्रा गेट साजायगासिनो गासिबो बेस्थ' आरोना खामानियावनो बेखौ गेटआव होगोन वाय होगोन बेबा बे ओरै न' सिङाव हाबलांग्रा आरो लामाया ओरैजाय हौवा गोदान हिनजाव गोदान जिरायग्रा नै गावसोरसो गाननाय नायगासिनो दङ आलु हागासिनो बिसोरो ओरैजायबो थांजायो आरोना ओमफ्राय नैबेयावहाय ओमफ्राय अमाया दुलाराय लाइन दंजोबो अन्थाव बाथाव गाबोन सिखार जासिगोन आरोना बिसोरो दा मोनायावनो सिखारसिगोन बेखौ बेस्राफोर दा मोनायावनो बिसोरखौ सिखारसिगोन ओमफ्राय ओंखाम जाग्राया नेरै सोंथेजोब्बाय आरोना बेयाव ओंखाम दोनगोन खोंजोब्बाय नै
ओंखाम जाग्रा जेरै ओंखाम जाग्रा आरोना आरो नै रुम मोनसेया बे रुम मोनसे बेयाव थिबोलारि बोखाजोब्बाय आरोना लोगोफोर गाबोननो जासिगोन आरोना हाबाया दमासियावनो हाबाया गाबोननिफ्रायनो जासिगोन लोगोफोर गाबोन फुंनिफ्रायनो जासिगोन आरोना ओमफ्राय दा आङो साजायनायखौ लाबाय आरोना एसे ओमफ्राय सिखोन सिखोन सोंजोब्बाय ओमफ्राय बेबो ओंखाम जाग्रा जागोन आरोना ओमफ्राय ओरैबायदि हाइफाइ जाखागोन आरोना हाबायाहाय ओमफ्राय नै ओरै साजायजोब्बाय आरोना राउन्डसे गासिबो साजायजोब्बाय दामग्राखौ नेबाव दोनदों डिजेखौ बे लामायावनो थागोन आरोना ओमफ्राय बै साहा लोंग्रा जिरायग्रा आरोना ओमफ्राय ओरै गेट फैबाय ओमफ्राय नै बिथिं न'आव हाबबोनाय आरोना ओमफ्राय ओंखाम जाग्राया बिथिं आरोना ओमफ्राय नैबाव जाब्रा थाब्रा गारग्रा आरोना ओंखाम जानाय खालायफोरखौ बाव गारग्रा मोननै खालायदों आरोना ओंखाम जानानै गारग्राखौ बैयावबो खालायदों बैयावबो खालायदों आरोना साजायनायानो जोबाखै आरोना लोगोफोर दाबोसिम साजायगासिनो बयबो खामानियाव बेस्थ' जानानै दंजोबो आरोना जोंना नै साराबो आं नोंखौ दासो नुदों ना नों दहायनो फैखादों ए नायवदों ए नाखौ दानि एवखाबाय ना औ गाज्रि जागोन ना एवनानै दोनाबा ओरै थाबायग्रा आरोना ओंखाम जानो हाबग्रा बे लामाया दुइथासो जाबाय ओमफ्राय नों मोसागोन ना मोसाया हाबायाव आं मोसाया मानो थाखाय आं एसे माबाबायना मेंबायना खामानि मावो गाबोनबो मोसाया आङो मानो गाबोन नांगौबा लास्टआव मोसागोन ना ओंखामखौ बारा जाया ओंखामखौ एसेल' जागोन ओंखामखौ एसेल' जागोन आरोना बियो संनांगौ खावनांगौ ना मोसानांगोन जों सानैनि हाबा हौवा गोदाना बेनो हौवा गोदाना बेनो जों सानैजोंनो जागोन आरोना कमेन्ट खालायबानो जाबाय हौवा गोदाना माबायदि ए नाखौ एवदबना दोनसै आरोना गुसुथारहाय ए बेयावसो एवदों माबानो देखायहर नाखौ एवबायबो आराम्भ खालायबायबो नै ना एवग्राफ्रा बे मोनबाय आरोना बे जाबाय एवगासिनो दङ बैयावबो दंबावो आरोना 1 कुइन्टेल ना बे नाया 1 कुइन्टेल 20 केजि होमबालाय एवबाय थादो दे मोनसे दं खर'आ ना खर' बेखौ मुरि गन्थं बानायगोन ना मुरि गन्थं बानायगोन आरो बे मोनसे बेखौ हालदै होआखै हालदै होआखैना बे खायला मोनसे खिन्थु मबाइलावबा एसेल' नुयोहाय बे खायला मोनसे आरोना ओमफ्राय एवगासिनो नै संख्रिबो होआखै हालदैबो होआखै जेबो होथ'वाखैना एवबाय थादो ओमफ्राय नों एवथ'ला अमाखौ ओमफ्राय खयथायाव सिथारगोन अमाया 1टानिफ्राय हरनि 1टा हरनि 1टानिफ्राय सिथारगोन अमाखौ हरावसो सिथारगोन आरोना हरनि 1टायाव आरोना लोगोफोर बे नाखौ दहाय लाबोदों नालाय नायाथ' नरम जायो नालाय ओंखायनो दा एसे एवदबनानै दोनसै आरोना गुदुं लामाजों हाबबाय आं नै मैगं मा हाखाबाय आरोना बिसोरो हागासिनो दं खामानियाव गाव गाव बेस्थ' जागासिनो दं आरोना मावगासिनो दङ नै जाबाय साजायखांबाय साजायखाङाखै साजायगासिनो नै दाबो जायाखै बिदि होनो नाङा
ओइ हाबायाव नों मोसागोन ना मोसाया मोसाया मानो मोसाथारनांगोन मोसाथारनांगोन हाबायाव मोसायानो आरोना बेखौ बोथारगोन आरोना मोसाया होनबाबो गवा बियो आं मोसाथारा गाबोन फैदो लोगोफोर हाबा जानो खाथि खालानि साबस्क्राइबार लोगोफ्रा आं दाहायनो हगारगोन दाहायनो हगारबाय ओमफ्राय सोरांबानो फैदो आरोना हाबा जानो सरि आरोना गाबोन 3 तारिख आरोना बांलानि दमासि 3 तारिखआव आरो हाबाया ओमफ्राय गाबोन फैदो आरोना बयबो फुङावनो जेबो जानाङा फैल' फुंनिफ्रायनो ओंखाम मोनजाखागोन अमाखौ 1थासोआवनो सिथारगोरनो ओमफ्राय नै साजायखाङाखै दाबो साजायगासिनो दङ नै बिबारफ्रा आं अपेनिं खालायबाय होनदो दे होनानो नै लुलु होनानो मोननैसो सोनांगोनदां दे मोसायाबा गखाया मोसाथारनांगोन हाबायाव लोगोफोर बिबार मालाखौ गानखाबाय आरोना एडभान्स ओमफ्राय दाबो साजायनायानो जोबाखै आरोना कमप्लिट दाबो खामानिया जोबाखै मावगासिनो स्क्रिम खोंग्राया खोंगासिनो बिबार साजायग्राया साजायगासिनो नै दाबोसिम जोबाखै ओमफ्राय जोंबो साजायदोंमोन आरोना ओमफ्राय जों मेंबाय एसे थाथ'बाय नै बिथाङाबो जिरायनानैसो थाबाय मोरै खालायबा मोरै जागोन मोरै साजायबा बोरै जागोन बेफोरबायदि साननानै आरोना मानोबा जाया मोननानै जिरायनानैसो थाबाय ओमफ्राय नै बिथाङा साजायगासिनो दङ ओमफ्राय नै बिबार मालाया गोदोनायाव आंनाव फैबाय समायगोन ना समायाखै कमेन्ट खालाम बिबाराबो जा मोजांखाहाय नै अन्थाव बाथावथार बेजों एखे जाबाय साजायजोबगोन आरोना बेयावहाय दमासि जानानै गासिबो बेस्थ' जाजोबदों खोमा अब्लाबो आरोना गाबोन बयबो फैबानो जाबाय 3 तारिखआव आरोना दमासि जानायखौ गारनानै बेदर अरखानो गाबोन फैदो आरोना सोरांनायनिफ्रायनो जागोन ओमफ्राय अमायानो 10ता आरोना लोगोफोर आरो नाखौथ' एवगासिनो दंखायो ओमफ्राय 1 कुइन्टेल लाबोदों नालाय गाबोनथ' फुङाव मोनस्लाबनाय नङा नालाय नाखौ एडभान्स लाबोखाबाय ओमफ्राय एसे एवदबनानै दोनबाय गाबोन गरम खालामफिनसिगोन आरोना ओमफ्राय एवगासिनो दं एवग्राफ्रा खामानि मावग्राया मावगासिनो दङ मैगं हाग्राया हागासिनो दङ बिबार साजायग्राया साजायगासिनो दङ स्क्रिम सोंग्राया सोंगासिनो दं आरोना नायग्राया नायगासिनो दं नै गासिबो नायगासिनो दं आरोना बिदिबा लोगोफोर गाबोन फैदो आरोना हाबा जानानै गाबोन हाबा जानो फैदो ओमफ्राय साजायगासिनो दङ हनै जोंना फंबायफ्रा साजायगासिनो गासिबो आरोना ओमफ्राय नै बिदा सासे साजायगासिनो दङ बेस्थ'थार बियो बबे गामिनिथाय सिनायलाय लाङा बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आरोना ओमफ्राय हाबाया गाबोननो जासिगोन गाबोन सोरांबानो जासिगोन आरोना ओमफ्राय दा साजायगासिनो ओमफ्राय साजायनाया जोबथ'वाखै आरोना ओमफ्राय मोनासिम साजायगौमानि जोबहैसिगोनदां आरोना ओमफ्राय सोरांबानोथ' हाबा नालाय जायखिजाया दिनै फोजोबखाथारसिगोन आरोना बिसोरो चाइना स्क्रिम सोंनायखौ जेरैबाबो फोजोबगोन आरोना बिसोरो ओमफ्राय ओरै बाद बाखि ओरैनो एसेल'सै ओमफ्राय बै गेटआव एसे साजायनांगौल'सै ओमफ्राय गासिबोथ' जाखाजोबखाबाय आरोना ओमफ्राय बिदिबा गाबोन बयबो फैलायलायदो आरोना हाबा जानो 3 तारिखआव फैलायलायदो आरोना लोगोफोर हाबा जानो हाबायाथ' खनसेल' नालाय बार हाबा जाया नालाय ओंखायनो बयबो फैबानो जाबाय आरोना गासिबो रायजो राजाफ्रा अननानै बयबो हाबा जानो फैबानो जाबाय आरोना बिदिबा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आरोना बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन ना सिन्था जादों नोङो बै मोनसेखौलाय
Ilai bibu dong. Hai đứa lại thứ nào mua giặt chiều. Jauh ke dah ni, say. Jauh dah kan? Jauh ke dah ni. Oh, kabut situ nak tu kabut. Gado. Terus saja ini dah mana? Ayo, kotak kotak itu kan. Oh, video dia macam ni. Ya, kotak kotak nangan benda. Ya, kotak kotak. Ayo, mangkuk. Ayo, kat. Amfray नै लोगोफोर अमाया गाबगासिनो आरोना आदार बिदों थारमाने बेखौ दा सिथारगोन नालाय आदार होला आरोना दा नोंसोरखौ जोंसो जासिगोन जोंनि उदै सिङावसो थांसिगोन नालाय नोंसोरनो आदार होला जों नोंसोरखौ दा सिथारसिगोन हरनि 12टायाव नोंसोरखौ जोंसो उल्था जासिगोन आरोना गाज्रि मोननाङा नोंसोरजोंसो हाबाया सोलियो नालाय नोंसोरखौ दा सिथारसिगोन हराव गोदासिगोन आरोना ओंखाम जाखांनानै गाबगासिनो अमाया